खुलुमबाय स्टुडिय'आव दं आंखिलिकां ब्रह्म रायमना माहारियारि पार्कनि साखाथियाव फाग्लि गाथोन मुंनि गोदानै लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ थांनाय सानाव बेखेवबाय। गोजाम बोसोरा जोबनोसै गोदान बोसोरा फैनोसै गोजाम बोसोरखौ बिदाय होग्रा आरो गोदान बोसोरखौ बरायग्रा एबा लावखार ओंखाम जाग्रा बिथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। बे मोजां खौरांखौ नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैदों रायमना गल्डेन लांगुर इक' टुरिज्म ससाइटिनि मावथि बिथांमोना। रायमना माहारियारि पार्कनि साखाथियाव थानाय संकस दैनि सेराव फाग्लि गाथोन मुंनि लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ थांनाय सानाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उकिल मोसाहारि बिथाङा बेखेवनानै होयो आरो बे हाबाफारियाव बर'नि इउटुबार प्रेसमिता बसुमतारी, मिरु इउपिपिएल दोलोनि नेहाथारि समनाथ नार्जारी, गसाइगाव जिल्ला इउपिपिएल दोलोनि लोगो आफादगिरि लकनाथ नार्जारी बिथांमोनाबो बाहागो लाफायो। फाग्लि गाथोन लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव फैयोब्ला नोंथांमोना रायमना माहारियारि पार्कनि समायना रमायना मिथिंगायारि नुथाय, भुटान हाजो आरो संकस दैनि जिरि जिरि बोहैनाय समायना नुथायफोरजों गोसो गोजोननाय लाफैनो हागोन। रायमना लांगुरनि बानजायनायाव फाग्लि गाथोन पिकनिक स्पट बेखेवनाय बे रायमना नेशनेल पार्क नियरेस्ट बे खोला जागोन। थांनाय बोसोराव जितु बन्द जादों बेनि आगोल बोसोराव अपेनिं खालामदों, रिअपेनिं खालामफिनदों। गोबां माने दावबायारि लावखार ओंखाम जाग्रा बा इन्टारटेनमेन्ट खालामग्राफ्रा आन्दायदों। नाथायबा देग्लाय थरलि सरकारजों सावरायनानै बाव जाहाथे जोंनाव रेभिनिउ फैयो आरो बेकार समस्या सल्भ जायो आरो जाय बिथांमोना बोसोर गोदानखौ बरायनो आरो इन्जयमेन्ट खालामनो फैगोन भाई बिथांमोना मोजाङैनो पिकनिकखौ जाफैनो हागोन। आरो आं सानो बाव जिहेतु नेचारेल जोंनि जायगायाव खोब नेचारेल बाव आं कमिटिखौ खावलायगोन कमिटिया जाहाथे एसे आब्रुथि जायो, डिसिप्लिन जायो आरो कपारेसन खालामो। अब्लानो जोंनि गेजेराव गोबां गुबुन गुबुन बे पिकनिक इन्टारटेनमेन्ट खालामग्राबा बाव फैगोन। दा नोंखायनो आं सानो दिनै बेखेवनानै आंबो खोब गोजोननाय मोन्दों। जोंनि गेजेराव फ्राय बयबो लुगैयो जे इन्जयमेन्ट खालामनो आरो गोदान बोसोरखौ बरायनो आरो बेयाव बयबो फैयो। दा बेखौ फैनायाव बिथांमोना जाहाथे मोजाङै जालांनो हाथों आरो बे ओनसोलाव सान्थि फैथों आरो बेनि गेजेरजोंनो जाहाथे जोंबो माबा मोनसे मेसेज मोजां जाहाथे होनो हायो जे जोंनाव जे मोजां पिकनिक स्पट दं, बे नेचारेल आरो बे आर्टिफिसियेल नङा, बे जाहाथे सारा माने आसाम बा नेसनेलाव मोनथियो। आं बेखौनो आसा खालामो आरो दिनै बेखेवखांनायनि उनाव स्टार्टआ दिनैनिफ्रायनो हयथ'बा पिकनिक स्पटआ जासिगोन। पिकनिक रंजानायनि मुङाव गोबाङा फेग्रा मुवा बायनाय जाबाय, लामायाव एक्सिडेन्ट माबा माबि बेखौ लानानै ना बे एसे ओरैनोबाबो स्टेट गभर्नमेन्ट आरो जोंनि माबा बिटिआर सरकारा SOP मोनसे दिरुनगोन आरो आजिखालि एफाराब माबा नङा, बयबो एसे कन्ट्रलाव थायो। बेफोर एक्सिडेन्ट जिनिसाथ' लोंब्लाल' जायो बे नङा, बे माने मोनसे जानांगौ दंबा जायो। खिन्थु एसे बेबो जायो न' डाउट। बे गोदान बोसोर फैदों होननानै जों एसे गोसोफोरखौ हगारसारो, जाहाथे एबार बिदि रावबो गोसो हगारसारा, कनसियासलि जायो पिकनिकफोरखौ आरो मोजां जानानै गावखौ रैखाथि दोनो। रायमना गल्डेन लांगुर इक' टुरिज्म ससाइटिनि नाजानायाव नैबे बोसोर 2024आव जोङो फिन खेबसे बे फाग्लि गाथोन पिकनिक स्पटखौ जोङो रिअपेन खालामदों। मानो होनना बुङोबा जों थांनाय जे बोसोराव बे पिकनिक स्पटआ टेम्परारिलि बेखौ स्टप खालामनाय जादोंमोन। अब्लाबो जोंनि जे दावबायारिफ्रा जे मोनसे रिलेक्सेसननि थाखाय मोनसे मा होनो मेमरेबल मोनसे मेम'रिस खालामनो थाखाय गावसोरनि लोगोफोरजों एबा न'खरनि मानसिफोरजों बे खाबुखौ मोनाखैमोन। नाथाय दिनै रायमना गल्डेन लांगुर इक' टुरिज्म ससाइटिनि नाजानायाव दिनैनि सानावहाय जों नैबे फाग्लि गाथोन पिकनिक स्पटखौ जों बेखौ रिअपेन खालामबाय आरो बे रिअपेन खालामनाय जे सेरेमनियाव जोंजोंनो हांख्राय हरजानाय जोंनि अनारेबल EM श्री उकिल मुसाहारी बिथां सारा दंमोन आरो लोगोसे
जोङो हांख्रायहरबावदों जोंनि बड' आर्टिस्ट बिनानाव प्रेसमिता बसुमतारी दिनै बिथांमोननि जे प्रेजेन्सजों जोंनि बे बेखेवनाय हाबाफारि एबा रिबन काटिं जे हाबाफारिखौ जों बेखेवबाय दा जोंनि रायमना गल्डेन लांगुर इक' टुरिजम ससाइटिनिफ्राय जों बेखौनो गुवारै साफ्रोमबो दावबायारिफोर एबा लावखार ओंखाम जानो जे गोसो जानाय गोसो गुदुं मानसिफोरखौ जोङो मिथिहोहरो जे नोंथांमोना नैबे फाग्लि गार्डेन पिकनिक स्पटआव नोंथांमोना निउ इयारनि समाव एबा जिखुनु बे नोंसिनि जे एभेलेबल समाव बेयाव फैनानै लावखार ओंखाम जाफैनो हागोन एबा पिकनिक जाफैनो हागोन आरो बेजों लोगोसे आरोबाव मोनसे अल्टारनेटिभ मोनसे खाबु दंबावो बे जाबाय रायमना नेसनेल पार्कआव नोंथांमोना दावबायलांनो हागोन बिनि थाखाय जे एभेलेबल जे जिपसि बिनिबो मा होनो बेबस्था दङ बिनिखायनो दिनैनि जे हाबाफारियाव सफैनो हानाय साफ्रोमखौबो आरो बे हाबाफारिखौ जोङो लाफिननो हानायखाय खुब गोजोननायखौ फोरमायदों आरो बे आंनि बुंथिनायखौ आं बेयावनो दोनथ'यो गोजोन्थों आरो लोगोसे मोनसे मोजां जे खौरां आं मिथिहोनो गोसो जाबावदों मिडियानि थ्रुयै जे फैबाय थानाय माने 2025आव फेब्रुवारि दानावहाय रायमना गल्डेन लांगुर इक' टुरिजम ससाइटिनि नाजानायाव आरो गुबुन गुबुन जे स्टेटनि जे माखासे अर्गानाइजेसनफोरजोंहाय जों ज' जानानै मोनसे जथायै रायमना फेस्टिभेल खुंनो थाखाय जोङो लाहार फाहार खालामदों आरो बे रायमना फेस्टिभेलखौ खुंनायनि जे मेन उद्देশ্যआनो जाबाय बे फेस्टिभेलनि गेजेरजों बर'नि हारिमु आरो रायमना आरो गल्डेन लांगुरखौ जे मुलुगाव मिथिहोनो थाखाय बे थांखिखौ लानानै जोङो जे फैबाय थानाय समाव बे फेस्टिभेलखौ जों खुंनो थांगासिनो दं नैबे फेस्टिभेलखौ खुंनायाव जे बयनिबो सहाय आरो सगिदाखौ लानानैसो नैबेखौ जों मोनसे मोगथां महराव लाबोनो हागोन होननानै जोङो बे मिडियानिसिम बेखौ फोरमायहरदों रायजो राजानिसिम गिबियावनो नायगिरि बिथांमोननिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय दिनैहाय 2024नि 7 डिसेम्बर सनिबार दिनैहाय जोंनि नैबे फाग्लि गार्डेन पिकनिक स्पटआ बेखेवबाय दा आं बेखौनो बुङो दा मोजाङै थांथोंसै दा आंबो बाहाय बाहागो लानानै जोबोद मोजां मोनबाय आरो लोगोसे नोंथांमोना बाहाय फैनो हागोन रंजानो हागोन आरो लोगोसे बाहाय गोबां बुस्थुफोर बेरायफैनो हागोन नोंथांमोना बहुत बुस्थु दङ आरो आं बेखौनो होनो बिदि मोजां आरो गोथार खामानिखौ गावनि आखाइजों खालामनो मोनोबा जोबोद मोजां मोनो जोबोद गोजोननाय मोनो आरो आङो माखासे कमिटिनि मानसिखौ बुंनो सानो दे नोंथांमोना जे थांखि लादों जे मिजिं लादों बे मोजाङै जाफुंथोंसै बेखौनो आं खावलायो गोजोन्थों